खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि सेराव फैलायबाय। दायो आं नै माने दिनैनि गोलैसिगौमोन नोंथांमोन माने मा बुंनो आरोना अखा बोथोरनि अखायानो हाबाय थादों। दा आङो सासेखौ ओंखामफ्राय एसे खालामनो होदो माने आं ओंखामखौ एसे फ्राय खालामनासो जानो लुबैदों। माने दिनै जेबो गैया माने जानो पियास सियास हानानै माने पियास माने सामब्राम गोजा एसे हानानै माने माबा खालामनो होदोंमोन। नै दा एसे एवनो होदों आं नोंथांमोननो एसे देखायलांसै माने मा खालामनो आरोना बिदिनो सुनोसै नै मा ओंख्रि नाय मुदुफुल बिलाइजों ना जानो हाया मा गोखा बेनो गोखा मोनदोंबा जानांगौ। जानो हायोबा मोजां। आंबो एसेखौ जानो हायो बांद्राय नङा माने नांगौनिखौ खिन्थु नांगौनि बारा बेसिबां जानो हाया आरोना। बेनो दा नै बानायबाय बे सामब्राम गोजा हादों एसे औ एसे माबाखौसो देखायलाबायबाय पियासा दोनोदां नैयाव मनायावहाय बासिदोंमोन आं एवनो माबा गेस होलायगोन बा फैद्रा अखा बोथोरनि बोरै दायो बोथोरा अखा बोथोरलाय मा जानानै गुदुं जानानै बोलो ओमफ्राय दैबानाफोर जायाखै नामा? बाहेरायाव ओंखाराखैबालाय न'आ दैबाना जानाय जाना बारियासो बे दैबाना जादों खोमा नायखा दा थावखौ होबाय थाव होबायना सोबाय थावा एसे खमायना होआ मानो गेसखौ जानला मानला एवना जाहोनि र' इखो मस्थ' बासोदों उन्दुनो ओंखारसोदों रोसो रोसोनो बेखौनो फोजोंनानै लाना फैबाय बारा एवा दे माहाय जागोन दा ओंखाम एसे एवनो होबाय लोगोफोर। दा नै ओंखामखौ बोरै एवना होयो एसे मा बुस्थु नायनो ना नामा ना फ्राय माहाय जादे बारा एवा निफ्रायलाय मा गोसो जानानै ओंखाम एवनो होलाबाय थाथारो दिनैलाय जानो नागिरलाबायबाय हा सिजों होलायबावथारो आरोना आखाइजोंनो होगोनलां सामस आखाइजों माने एसे आन्दाज मोनो दिनै माबायदि अबस्था लोगोफोर नै जेरावबो ओंखारख'नोसो हाया बिराद हाब्रुखा जेथिंबो जायगा माने फुरानो बोरै जालांजोबखो अबस्था गैया नै
जोंनि मादार फनल' थाबाय थायो इसिं न'नि अबस्था लोगोफोर नायदो नै माने गब्लंजोब्बाय नै बेबायदि इसिं न'जों अबस्था गैला माने आं एसे एरफाना होनोसै लोगोफोर संख्रि होयोना होआ हा बावदेंलै बावदें लोगोफोर नोंथांमोना सोरबा कमेन्ट्सआव हरना दोनो दे नोंथांनि बिसिखौ दिन्थिलायनानै नै बेनो नोंथांमोनाथ' नुबाय थायो थेवबो आं आरो डाइरेक्ट बुंबावनानै होबाय नै नाहरलाय नै खेबसे नायोनो नोंखौ नायोनो नोंखौ नायोनो नै बेनो बेनिफ्राय नोंथांमोना मोजाङै सिनायखानानै ला बेनो आंना वाइफआ बेनिफ्राय दा नै ओंखाम एवनो होदों माने फ्राय खालामनो होदों माने उपाय गैया खामानि थिननांगौलै अखा बोथोरबाबो अबस्था गैया नङाबा माने नङाबा अखा बोथोरनि दा खामानि मावनानै बिन्दास जना थाबाय थागोन दा बेनिखायनो एसे खामानि थिनलाबायनांगौ माखौबा मिथिबायना रायजोफोर दा बेनिखायनो आं मोनसे खामानि थिनना होदों माने नोंथांमोना नायलांबाय थादो हानायमानिखौ आं दिन्थिगोन दा आङो माने एसे ओंखाम जाना लाग्रोनोसै दै नोंथांमोन ओंखामखौ जाना लाग्रोनोसै आं बिनि उनाव नोंथांमोना आं ओंखाम खुरखाना होनानै दा आरो रुम साफा खालामबावफायनो नांदों आरो ना माने मा बुंबावनो आरो रुम साफा खालामगासिनो सिबगासिनो गादो खिन्थु गाबा बोरै जानो माने आरो हाफिनबावनायनि चान्स दङ दैया पुरा बानपानी